वाव जोंना नै नानिया ओरैबायदि स्टाइलनि मोसाखागोन आरोखि दा मोसानो रेडि खासै दा नानि दा हेलो एवरीवन बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव दायो आङो बाबुमोननि स्कुलाव थांनो नागिरदों सेन्ट पिटर इंलिश स्कुलाव मानो होनना बुङोब्ला दिनैहाय एनुवेल स्कुल डे प्रग्राम दङ ओरैबायदि मोजां मोजां बानायखायो ओरैबायदि मोजां मोजां ड्रामा स्किटफोरबो दिन्थिखायो नोंथांमोना आङो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनो नागिरदों नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायफालांबानो जाबाय आरोखि दा फाइनालि सफैबाय आङो सेन्ट पिटर इंलिश स्कुलाव नैबेनो स्कुला बेयावनो जायो आरो बेजों लोगोसे प्रग्रामा नैबेयावनो जागोन दसेनि उनावनो जासिगोन आरो बेजों लोगोसे नै बैयो जाहैबाय हस्टेल जायफोरा हस्टेलाव थायो बिसोरो बेयावनो थायो बे बिल्डिंआवनो आरो बैयो फादार थाग्रा खोमा आरो बेजों लोगोसे बैयो चार्च बेनिफ्राय ओरै दंबावो बिल्डिं गंनैसो बेयावहाय सिस्टारफोर थानाय जायो आरो बैयो हनै एसे मेडिकेल ट्रिटमेन्टबो खालामनाय जायो बैयावहाय दा बेबायदि आरो ओमफ्राय नैबे प्लेग्राउन्ड जाहैबाय दा दसेनि उनावनो जागोन आरो प्रग्रामा नैबेयावनो ओमफ्राय लोगोफोर बे एनुवेल स्कुल डेआव जायफोरा मोसानो थाखाय थाम थिम जानानै दं एबा रेडि जानानै दङ आङो गासैखौबो नोंथांमोननो एक्सप्लर खालामनानै देखायजोबगासिनो दङ नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय आरोखि सोर सोर मोसानो बाहागो लादों वाव जोंना नै नानिया ओरैबायदि स्टाइलनि मोसाखागोन आरोखि दा मोसानो रेडि खासै दा नानि दा गासैखौबो रोंजोबखाबाय दा वाव सलिड बा नुबाय नै नानिखौ सिख्ला देरब्ला नायख'नो हाखानाय नङा ओमफ्राय मोसानो रेडि खासै दा नानि दा मोजां मोसाखादों ओइ नानि मोनाबो रेडि जाजोब्बाय ने नोंसिना माथो मोसागोन ना फेशन श' फेशन श' आस्सा मोजां देखायखादे दे ओमफ्राय नै ओरै नानि मोनाबो मोसानायसै ने नोंसोर मोसागोन दा औ ओमफ्राय रेडि खासै दा दे मोजां मोसाखादो दे औ ओमफ्राय नानि नोंनि नामा माथो नाम आस्सा न'आलाय रन्थिबारि ए मोजां मोसादो दे ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैहाय बाबुमोनाबो रेडि बावसै नोंसोरो मा मेथाइखौ मोसागोन गार'नि ने गोसोआव खुसि मोनदों दा ओरैबायदि मा उनहांहां जादों आदसा दे ओरैबायदि इन्टारेस्ट मोसादो दे गासैबो रेडि खासै ने ओमफ्राय बाबुमोन नोंसिनालाय माथो मेथाइ मोसागोन स्किट्रि आदसा रेडि खासै दा ओरैबायदि लागावखादो इन्टारेस्ट मोनदों दा आदसा ओमफ्राय नंगौ ने दे ओरैबायदि मोजां मोसादो दे ओमफ्राय रेडिसै दा मोसानो नानि आदसा मा मेथाइखौथ' मोसानाय ए आदसा दे ओमफ्राय नोंसोरलाय दे बरिया मोजां मोसादे नै नानि मोनाबो रेडि जाबाय ओमफ्राय मोसागोन मा आस्सा दे रेडि खासै दा दे नोंसोरबो रेडिसै दे आरो बेजों लोगोसे नैबे नानिया नेपालि ड्रेस गानदों आरोना ओमफ्राय नैबेहा मा होननांगौ जाखो बाङालि ड्रेस ना मा होननांगौ जाखो बेबायदिनो आलादा आरो ड्रेसफोरा दा बेबायदिनो गासैबो कालसारखौहाय मोसागोन आरोखि मोसानो रेडि जोबसै दा आस्सा दे दा बेबायदिनो आलादा आरोना गाननाय जोमनायफ्रा नोंसोर रेडि जाजोब्बाय दा नानि ने मोसागोन दा आस्सा दे नै नानि मोना मोसासिगोन आरोना दा दसेनि उनावनो मोसागोन बिसोरो नानि मोसानो रोंखाबाय दा मोजां रोंखाबाय दा मा जाथो मोसायो एसे मोसासाय दे एसे मोसासाय ए लाजियोसो दे दा मोजां मोसा दे औ नै बिसोरो मोसाजोबगोन आरो दा ओरैबायदि मोजां देलायखाबाय साजायखाबाय नै दा मोजां मोसादे दा नै बेयावहाय गोरलैफोरखौहाय रेडि खालामगासिनो दं आरो दा बिसोरनो गोरलैसिन आरो मोसागोन ना दा बेखायनो एसे जोथोन लानोहाय बांसिन नांगौ जायो बिसोरखौ दा जायफोरा मोसानो थाखाय रेडि जादों बेयावहाय लाइनाव थाजोब्बाय नै बेबायदिनो गावबागाव ड्रेसफोरखौ गाननानै रेडि थाजोब्बाय नै दा बिसोरो गासैबो मोसानाय आरो फेशन श'फ्राव बाहागो लाजोबगोन आरो स्टेजआ बेनो नै नायनानै लाबानो जाबाय ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामदों आरोना जायफोरा डान्स पारफरमेन्स खालामगोन बिसोरो बे गोजौआव गाखोनानै ओरैबायदि मोसागोन आरो दा जोंना गार्जेनफ्रा गाहायाव जिरायनानै नायनांगौ जाहैबाय बे आंनि उनथिंजाय जेसेबांनाखि दं
बिसोरो गासैबो गार्जेनफोर आरोना नै दा ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखादों आरोखि दा जों नायगासिनो दङ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोखि बाय बाय